बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों माने लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर गोदान बोसोर फैलायबाय मोनसे गिदिर आपडेट सोमजिलायबाय आरो बा बिराद गोजोनथाव माने आपडेट सफैलायबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना एक्जाक्टलि माने बे भिडिअखौ फेसबुकफोरावबो नुदों जानो हागौ लोगोफोर बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन जोंहा बिटिसिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि सारा गावनि खुगाजों मा बाथ्रा सावरायदों नोंथांमोना निस्सय मिथिखागोन बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो बे माने गोजोनथाव बाथ्राया माने गावसोरनि बिटिसियावसो जागोन ना आउटडोर बिटिसि जिखुनु बिटिसिनि बाहेरावबो जागोन बेखौ माने जेबो मिथिना मोनाखै दा हमनानै ला गावनि खुगाजोंनो बुंफुरना होनाय जादों लोगोसेयै जोंनि बर'फोरा संख्याया खम नङा होमबा लोगोफोर बे संख्याया खमनि थाखाय मा बाथ्रा बुंदों नोंथांनाव ससेखिनि भिडिअखौ नायलांग्रोदो सिखाव खालामालासिनो बिनि बिखय आङो भिडिअ जोबखांनायनि उनाव आङो फोरमायना होगोन नोंथांनाव ससेखिनि भिडिअखौ नायलांग्रोदो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे लेखायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 10 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेखायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो फाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सानो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ' माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरोमोन न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन दा बेबायदि बेलायाव जोंनि बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादों दानि फिसाला आब'नि फिसाला जों एखे लगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमायनिथ' ढेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमायबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरोब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एक्जाक्टलि मिथिखाबाय जानो हागौ बे बाथ्राया गमामायैनो माने सैथो जामारोब्ला जोंनि बर' न'खराव बा बर' सुबुं संसार जाखांनायनि न'खरफ्राव माने एसे गोजोनथावबो जाहैनो हागौ एसे माने हेल्पफुलबो जानो हागौ आरो जेनेबा बेफोरबायदि माने जोंखौ माने नायफिनोब्ला बिटिसि सरकार एबा सोरबाफोर माने गेदेमा मेलेमजिबि बिथांफोरा माने सायख'नानै नायोब्ला बैफोरबायदि माने गिदिर न'खरखौ माने एसे आखाइ होफाना होयोब्लाथ' जोंनि बर' संसार जाखांनायनि बर' न'खरफ्रावथ' बिराद एसेबां माने गोजोननाय फैखागोन आरो लोगोफोर माने बेखौनो बुङोखि थांनाय समफ्राव जोंनि आबै आबौमोननि समफ्राव माने जिखुनु माने साननाय हनायफ्रा एसे खमब्लाबो माने संसार जानाय सुबुंफोरा माने परिबारफोरा माने बिराद गोबां माने थायोमोन होनना बुंदों लोगोसे दा जा बिस्वजित दैमारि सारमोननि न'खरावबोथ' जेनेबा 18 जन गाहाम परिबार दंमोन होननानै बुंदों लोगोसेयै दंमोन लोगोसे गोदो गोदायनि दिनाव खिन्थु जामनाय मिथिया जोबनाय मिथिया जेराव नाफोर गुरनो थाङोब्लाबो जिखुनु बुस्थुफोरानो माने मुलि मेडिसिननि माने बिखय माने नांलायलायामोन आरो जिखुनु बुस्थुफोरानो गायबानो जायोमोन जिखुनु माने थैनायबो गैयामोन थांनायबो गैयामोन माने एसे आयुफोराबो एसे गोलाव सिस्टेम थायोमोन आरो दा नाय माने हमनानै ला गोदो गोदायनि बोराय बुरैफोरा ओरैबायदि माने 100नि बारासो जालांबाय सोरबाथ' एकदमबारे 110 गाहाम जालांबाय माने ओरैबायदि माने आयुफोरजों माने सोमजिना थानो हानाय दा सैथो सोलियोमोन आरो लोगोफोर दा हमनो मोनबाय दा माने दा जोंनिया 35 40 30फोरावनो थैजोबलाङो आरो लोगोसे बेनिखायनो माने जोंना माबाफोराबो खंखियाबो खम जाबाय नङाबा लोगोफोर बेखौनो बुङो माने जाहैबाय माने जोंनि बर'फोर दा हमनानै ला साफा सानैल' गथ'खाङो दलद थायो नङा होमबा लोगोफोर सोरबा हिन्जावसा सासे सोरबा हौवासा सासे सोरबा हौवासा सानै सोरबा हिन्जावसा सासे फ्राय बागान माने न'खरफ्राव माने 3 गथ' खाङो बा 4 गथ' खाङो आरो
दा हमना ला जोंहा दा बिस्वजित दैमारि सारा जायनि न'खराव माने 7 गथ' खांदों बै न'खरखौ एसे हेल्प खालामनांगौ होननानै गावनि खुगाजों बुंखानायखौथ' जों रोखायै नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेराव नंगौ गमामायै जोंहा बेफोरबायदि माने मेलेमजिबि बिथांमोना माने जायबायदि न'खराव माने हमनानै ला दिनैसिम माने हौवासा गोजा ज्राव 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 नङा होमबा लोगोफोर हिनजावसा नागिरनो माने 7 गथ' बारजा खांलांनांगौ रखम जाहैयो आरोना लोगोफोर बेयावबो माने सोरबा मोनबावासै बिराद दुखुनि बाथ्रा बिनि गेजेराव माने बैफोर न'खर माने जानाय लोंनाय एडमिसन गस्ला जि जोमनिफ्राय माने एसे माने थोब्ले माब्ले जानाय समाव माने एसेफोर माने आखाइ होफानांगौ बा एसे मदद खालामफानांगौ होननायखौ माने जा बिस्वजित दैमारि सारनिफ्राय नोंथाङाथ' मिथिखाबाय नङा लोगोफोर बिराद गमामायैनो सैथो बाथ्रा बुंदों जानांगौ बेफोरबायदि माने जोंना दा हमनानै ला नैबे दा सोलिबाय थानाय समफ्राव माने जोंना दा हा हु गैया थाखा फैसा गैया होननानै जों माने गथ' गथायफोरखौ खांनो गिनानै होनानै माने सासे बा सानै खांना लायो बिनि उनाव जों माने जिबायदि माने होसोना थांनो गोनां जानाय हमना ला आपलुर बिटिसि नङा होमबा लोगोफोर जिखुनु बिटिसिआथ' जाखाबायानो लोगोसे बिनि उनाव माने जोंहा दा माने संख्यानो खमब्ला माबोरै बिटिसि मोननो होरनो होननानै माने जा गुबुन हारिफोरजों बिराद माने बुंजानाय होरनाय माने नारसिनजानाय जा माने बर'फोरखौ बिराद जों नुनो मोनबाय थायो आरो जेनेबा हमना ला जेरै मुस्लिमफोरखौ नाया मानो ओरैबादि जेव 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 गथ' खाङो बेफोरबायदि जोंहा माने खांनो माने हाया मानो होनब्ला जोंहा थाखा फैसाया खम दं आरो हा हु होनो हाया बेखौ माने जोंना साननाय हनायनि गेजेरजोंनो जोंनि माने परिबारफोरखौ माने जोंना माने संख्याफोरखौ जोंना बर' सुबुंफोरा माने एसे माने जोंना खम खालामलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो दा बिस्वजित दैमारि सारा माने जायनि न'खराव 7 गथ' खांदों बा 7 खांनाय गामिखौबो गावबो सायख'खाबाय लोगोसे बान्था होगोन होनना बुंदों आरो बिराद गोजोननाय बाथ्रा नङाबा लोगो बेफोरबायदि नायगिरिबाथ' बहुद मोनगोन आजिखालि दिनाव 7 खांग्रा बहुद मानसिबो दङ दै लोगोसेयै माने आं बाराखौ बुंबाय थानो थांला लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबना होनोसै लोगोफोर सोरहाबा कमेन्ट सेक्सनाव गोसो दंबा सोंहरबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोब लोगोफोर सोरहाबा गोदानै फैदोंबा बे चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसे सोरबा साबसक्राइब खालामखादोंबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगो बर' हारि जिउखौल' जाथों